BPFनि दालालफ्रासो इउपिपिएल दोलोखौ मुं सुनो बायदि जाख्ल'नायनि अजद होबाय थादों। बे खेबाव PMAY न' होनायनि मुङाव जाख्ल'नायखौ लाना फिन खेबसेबाव खेंफोरथि होदों इउपिपिएल दोलोनिफ्राय। मानो होननानै बुङोब्लाथाय आंनि PCDCआव बेफोरबायदि जाख्ल'नायनि जे केलेंकारि बियो जायाखै। बियो सानैसो BPFनि जि दालाल बे दालालफोरा जोंनि इउपिपिएल दोलो आरो लोगोसे सरकारखौ बदनाम खालामनायनि थाखाय बिथांमोना बेखौ सरासनस्र रनसायदों। दासान्दि PMAY न' होनायनि मुङाव इउपिपिएल दोलोनि मावफारियाफोरखौ गोबां जाख्ल'नायनि अजद होनायखौ नुनो मोन्दों। नाथाय बेनि गेजेर गेजेरनो थोंजोङै खेंफोरथि होफिनदों इउपिपिएल दोलोनिफ्राय। फारसेथिं अजद होयोब्ला फारसेथिं रोखा खालामफिनो इउपिपिएल दोलोआ। बेबादिनो नैबे मोनसे खौराङावनो जाख्ल'नायनि अजदनि सायाव खेंफोरथि होफिनदों मोनसे BCDC थाखोनि मासिगिरि आरो मेम्बारफ्रा। नंगौ, थांनाय सानखालि रुफुयै BCDCनि सिङाव PMAY न' होनायनि मुङाव मासिगिरि आरो मेम्बारफोरनि हेंथायै रां जाख्ल'नायनि अजद गोबां खौरां बिजोङाव फोसावनाय नुनो मोननाय जादोंमोन। बेखौ लानानैनो दिनै खेंफोरथि होदों रुफुयै BCDCनि मासिगिरि हेमन्त बसुमतारी, मेम्बार शाहनुर हक आरो दुरान आलिया। बिथांमोननि फोरमायनाय बादिब्ला BPFनि माखासे दालालफ्रासो इउपिपिएल दोलोखौ मुं सुनो बायदि बायदि जाख्ल'नायनि अजद होबाय थाबोगासिनो। बे समाव बड'लेण्ड बुब्लिनि खौरांगिरि अनजय बसुमतारीनि एक्सक्लुसिभनि गेजेरजों रुफुयै BCDCनि मासिगिरि मेम्बार आरो मुलाम्फागिरिफोरनि खेंफोरथि होनायखौ नोंथांमोना खोनासं। बे समाव दंफैयो आङो कक्लाबारि बियाबनि PCDC साम' हाथाय पकालागि गामियाव थांनाय मैयासो बिथांमोना मोनसे PMAY न'नि मुङाव माखासे रायजोफ्रा जाख्ल'नायनि मोनसे थासारि बिथांमोना मोनसे दुङाव थासारि लाबोदोंमोन। बे समाव जोङो बिथांनाव बा PCDC चेयारमेन बिथांनाव जों बिनि सोमोन्दै मिथिनानै लानो मा फोरमायगोन। बे समाव नोंथांमोनखौ मैया जि निउस चेनेलफोराव ओंखारबाय बेखौ आङो थोंजोङै नङा होननानै आं फोरमायनो नागिरदों। मानो होननानै बुङोब्लाथाय आंनि PCDCआव बेफोरबायदि जाख्ल'नायनि जि केलेंकारि बियो जायाखै। बियो सानैसो BPFनि जि दालाल बे दालालफोरा जोंनि इउपिपिएल दोलो आरो लोगोसे सरकारखौ बदनाम खालामनायनि थाखाय बिथांमोना बेखौ सरासनस्र रनसायदों। आं बेखौ थोंजोङै बुंनो हायो। मानो होननानै बुङोब्लाथाय दाखालि बिथांमोना निउस होनायनि आवगाय नैबे पकालागि गामियाव BPFनि माखासे दालालफोरा लोगो नांनानै मोनफ्रोमबो न'खरनिफ्रायनो 300 थाखायै बिथांमोना लेट्रिन होगोन होननानै लादोंमोन आरो बेखौ रायजो राजा बिथांमोना मिथिनानै बे 300 रांखौ बिथांमोना हमनाय लेखा होफैनो गोनां जादोंमोन आरो बेखौ खिथेर लानानैनो बिथांमोना हयथ' नैबे जि मैयानि निउस बे निउसखौ बिथांमोना जोंनि PCDCजों लोगोसे जोंनि पार्टिनियाव जाबसिनदों। आं बेखौ थोंजोङै बुंनो नागिरदों। आरो बिथांमोना फोरमायबावदो दि PMAYनि मुङाव बा जब कार्डनि मुङाव माखासे सोद्रोमाफोरनिफ्राय साफायाव 500-600 खरि लादों होननानै अभियोग होदोंमोन। बेथ' नंखाथारा, खारन बेखौ बेनिफिसारि बिथांमोनानो नोंथांमोननो रोखा रोखायै फोरमायगोन। जोङो आंनि जि PCDC बे PCDCआव आङो आंनि जिखिनि सोद्रोमाफोर दङ आं बिथांमोनखौ डाइरेक्टलि आङो थोंजोङै तागिद होखादों जाहाथे जोंनि जिखिनि बेनिफिसारिफोर दङ बिथांमोननिफ्राय गरसेबो फैसा लानो मोना। मानोना नैबे जोंनि पकालागिनि ओनसोल बे पकालागि ओनसोलनि जोंनि गोरिब गुन्द्रा बे न'खरफोरखौ जोङो बयबो मिथियो आरो बे गोरिब गुन्द्रानि न'खरनिफ्राय सुसिनानै जानाय जोङो जाख्ल'नाय बेखौ जोङो जानगाराव दोननो जेब्लाबो नाजाबाय थादों आरो बे जाथायखौ बिथांमोना गावसोर गोसो खुसियै षड़यन्त्र पलिटिकेलि जोंखौ गादबनानै दोननो नागिरनानै बे जाथायखौ बिथांमोना खालामदों। आरो बिथांमोना मोनसे अभियोग होदों माने पकालागि गामियाव मेम्बारफोरानो 7 होननानै बुंदों। बिथांमोना बे समाव मा फोरमायगोन। जिखिनि जोंहा पकालागियाव मेम्बारफोरा 7 दङ नंगौ, आरो बियो मेम्बारफोरखौ जोङो बानायनानै जोङो लायाखै। जोंहा पकालागि रेभिनिउ भिलेजाव 4 सुपा दङ। मोनफ्रोमबो सुपायावनो जोंहा सासे मेम्बार होनाय जादों आरो बे लेखानो जोङो बे रेभिनिउ भिलेजनिफ्राय जोङो 5 मेम्बार होदों आरो बे मेम्बारफोरा दिनैहाय कुनु पयदेबो जाख्ल'आलासिनो बिथांमोना दिनैहाय रायजोजों गोरोबनानै बेनिफिसारिजों गोरोबनानै खामानि मावगासिनो दङ, बियो रोखा। बिथांमोना होमबा अभियोग होदोंमोन रायजोफोरा, बेफोर मा नंखाय नामा होमबा?
एकदम नंखायजोब बियो बिथांमोना बेखौ आं दहायनो बुंदों राजनितिक षड़यन्त्र खालामनानै जोंनि इउपिपिएल दोलोजों लोगोसे जोंनि सरकारखौ माबोरै गादबना दोननो हागोन नेक्स्ट इलेक्सन फैबाय दङ बे इलेक्सननि माखासे बिथांमोना षड़यन्त्र रनसायदों होननानै आं सानो नंगौ बिथाङानो जाबाय रुपुयि पिसिडिसि साम' हाथाइनि चेयारमेन बिथां हेमन्त बसुमतारी बिथाङानो बिथांमोननिनो मोनसे अभियोग लाबोदोंमोन रायजो राजाफोरा बे समाव जोङो बेनिफिसियारि न' मोनगिरिफोरनाव जों माखासे खोथा बिनि सोमोन्दै मिथिनो दादा কি ক'ব আপোনাক অভিযোগ দিছিলে মই অভিযোগ দিয়া নাই মই গমে নাপাওঁ আপোনালোকে ৰাইজে দিছিলে ৰাইজে দিছে না দিছে আমি এতিয়াও গম পোৱা নাই আপোনালোকে সঁচাকৈ পাইছে না পোৱা নাছিলে আমি সঁচাকৈ পাইছোঁ কিমানকৈ বা আপোনালোকে যে ৰাইজে দিছিলে মানে একজন বেনিফিচিয়াৰী নামত জব কাৰ্ডৰ নামত বা 500-600কে লোৱা হৈছে আমি সেইগিলা দিয়াও নাই আমি যিখিনি জব কাৰ্ডৰ পইচা আছিল সেইখিনি আমি পাইছোঁ চব পাই গৈছে না চব পাইছোঁ नंगौ जोङो आरो माखासे मिथिना लाबोगोन माखासे बेनिफिसियारि दंबायो बे बेनिफिसियारिफोरनाव जोङो बेनि सोमोन्दै मिथिना আপোনালোকেতো ই গাঁৱৰ না গাঁৱৰে আমি ইয়াৰে আপোনালোকে টিএমওয়ে ঘৰ পাইছে না পোৱা নাই পাইছোঁ ঘৰো পাইছোঁ পইচাও পাইছোঁ আমি পুৰা পইচা পাইছোঁ আমি মেম্বাৰ চেয়াৰমেন কিবা পইচা লৈছে নেকি নলয় লোৱা নাই এক টকাও লোৱা নাই কিমান কিস্তি দিয়া হ'ল আপোনাক আমাক এই 4 কিস্তি দিলা 4 কিস্তি সব মানে ক্লিয়াৰ আপুনি ক'ৰ গাঁৱৰ আমি এৰে ইয়াৰে পকা লাগি গাঁৱৰে কি ক'ব বাইদেউ ময়ো ঘৰ পাইছোঁ কিন্তু জব কাৰ্ডৰ পইচা আমি কিলাৰ পাইছোঁ আৰু যিখিনি কৈছে চেয়াৰমেনৰ ওপৰত কিন্তু চেয়াৰমেনে 1 টকা লোৱা নাই আপোনালোকে ৰাইজে সিদিনা মানে অভিযোগ দিছিলে পিএমৰ ঘৰৰ নামত জব কাৰ্ডৰ নামত পইচা লৈছে দুৰ্নীতি কৰিছে বোলে নাই লোৱা নাই চেয়াৰমেনৰ ওপৰত আৰু মেম্বাৰৰ ওপৰত সেইটো মিছা কথা এতিয়া কি ক'ব আমি নলাটো আৰু আমি কেনেকৈ কম লোৱা বুলি আমাক যিহেতু চেয়াৰমেনে কৈছে ঘৰ আহিছে কাগজ জমা দিব লাগে আমি কাগজ জমা দিছোঁ কিন্তু পইচাৰ ক্ষেত্ৰত আমাক কোনো কোৱা নাই পইচা লাগে বুলি কোৱা নাই মেম্বাৰো লোৱা নাই नंगौ जोङो आरो मिथिना लाबोगोन কি ক'ব আপোনালোকে অভিযোগ দিছিলে জানাই দিয়া নাই অভিযোগ দিয়া নাই ওই তুছে আমি ঘৰো পা নাই হেৰিও পা নাই কি কম ঘৰ পাইছে যাবে পাইছোঁ বহুত দিন আগতে পাইছোঁ নাই আপনি ক'ৰ এৰে ইয়াৰে পকিলাকে ঘৰ এই হাক আকৌ ক'বা নোৱাৰো দে মই ঘৰ পাইছোঁ ছাৰ পাইছোঁ কিন্তু জব কাৰ্ডৰ পইচা পোৱা নাই পাম বুলি কৈছে জব কাৰ্ডৰ পইচা পাব কিবা পইচা মানে গগনে নিছে 500 টকা দিম বুলি ৰাতুলক এটাৰ কি আৰু হেৰি কায়ো নিয়া নাই এখন বিচাৰ কায়ো লৈ যাও নিয়া নাই চেয়াৰমেন লৈ যাও নাই মেম্বাৰ লৈ যাও কায়ো নিয়া নাই আৰু কাই লৈ গেল পাছতো গগনে নিছে এইটো কোন হয় গগনে আমাৰ গাঁৱৰে হয় বিপিএফৰ মানুহ কোনটো পাৰ্টি ঘৰ বিপিএফৰ মানুহ লৈ গৈছে কিমান কে লৈ গৈছে 500 কৰি নিছে আৰু গাড়ী ভাড়া 100 নিছে আৰু লিংকৰো বুলি 50 টকা নিছে এটো কি বিপিএফৰ দলৰ বিপিএফৰ দলৰ লৈ যাও নাই নিয়া নাই बिथांमोना माखासे खोथा फोरमायना होबाय दाख्लैसो बिथांमोना पकालागि गामियाव मोनसे रायजोफोरा मोनसे PMY न' होनायनि मुङाव जब कार्डआव रां सोनायनि थाखाय बिथांमोना माखासे दुंहाव थासारि लाबोदोंमोन बा बिथांमोना फोरमायदोंमोन माखासे बे रुपुयि पिसिडिसि साम' हाथाइ बिथां हेमन्त बसुमतारी बिथांजों लोगोसे माखासे मेम्बारफोरखौ जाख्ल'नायनि सायाव मोनसे दुंहाव थासारि लाबोदोंमोन बिथांमोना दिनैहाय मोनसे रायजोफोरा खेंफोरथि होबाय दि बिथांमोना रावबो बे दोलोनि बा इउपिपिएल दोलोनि चेयारमेन आरो मेम्बारफोरा जाख्ल'वाखै होननानै बिथांमोना फोरमायदों बे समाव दंफैयो आङो बरपेटा रडनिफ्राय अनजय बसुमतारीनि खौरां मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय गोजोनपुरि रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव दंसै आइ आफा BM इन्स्टिट्यूट अफ पेरामेडिक्स बे आइ आफा BM इन्स्टिट्यूट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदाफोरनि गोदान सोलोंसालि 10+2नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथायखौ लानो हागोन क'क्राझार सहरनि गोजोनपुरि एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय आइ आफा BM इन्स्टिट्यूट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरानो जादों मेडिकेल लेबरेटरी टेक्न'लजि एसिस्टेन्ट नार्सिं फार्स्ट एड पेशेन्ट केयार डायालाइसिस टेक्निशियन OT टेक्निशियन फिजियोथेरापि कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS डिप्ल'माखौ लानो हागोन बेजों लोगोसेयैनो ICU टेक्निशियन आरो रेडियोलॉजी टेक्निशियन कोर्सखौ बोसोरसेनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS डिप्ल'माखौ लानो हागोन लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सरकारि साख्रि मोननायनिबो सुबिदा दं
जुदि नोंथांमोना बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दंब्ला आइ आफा BM इन्स्टिट्यूट अफ पेरामेडिक्सनि नैबे मबाइल नम्बर 9821663110 एबा 6002559220 आव थोंजों सुलाद ला।